जोंनि आद्रा थानाय माखासे खामानि दामानिफोरखौ मोगथां महर होनायाव प्रमद बर' बिथांनि हात बिथांनि आखाइखौ मजबुत खालामनाय बिथांनि सरकारखौ हेफाजाब होनो थाखाय दोलै नोगोरै दिनै नैबे बारटेसिपुर ओनसोलनि सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा ओंखारबोदों। बिथांमोना दिनै जोंखौ खोथा होदों जे फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि इलेक्शनाव नैबे सनितपुर जिल्लानिफ्राय खमावबो 90 निफ्राय 95 भटारफोरा UPPL आव ट्रेक्टराव भट होगोन होननानै जोंनो खोथा होदों। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गोदानै सोसनजानाय बिटिआर ओनसोलाव नैबे बाटासिपुर ओनसोलनि मिलन हाई स्कुलनि नैबे लांगोना फोथाराव मोनसे युथ कनक्लेव बा जोंनि युथफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय जथुम, बे सावरायनाय जथुमाव जोंनि UPPL नि गासैबो युथफोरखौ लानानै मोनसे गोनां सावरायनाय। खारन जोंहा सेप्तेम्बर मासाव जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जाहाथे युथफोरनि पार्टिसिपेशना आरोबाव मजबुत जायो, युथफोरनि पार्टिसिपेशना आरोबाव गोख्रों जायो। नैबे ओनसोलाव गोदान गोदान भट होनो गोनां निउ भटारफोरनि सायाव भटखौ होनो माबायदि जों खालामनांगौ बिनि सायाव मोनसे मोजाङै सावरायनाय, बियो दिनै जाफुंनानै थांदों। आं बिराद गोजोननाय मोनदों नैबे ओनसोलनि गासैबो सेंग्राफोरा ओंखारबोनानै जे UPPL दोलोखौनो मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारखौनो बिथांमोना आरोबाव मोननो लुबैनाय, आरोबाव जोंनि आद्रा थानाय माखासे खामानि दामानिफोरखौ मोगथां महर होनायाव प्रमद बर' बिथांनि हात बिथांनि आखाइखौ मजबुत खालामनाय बिथांनि सरकारखौ हेफाजाब होनो थाखाय दोलै नोगोरै दिनै नैबे बारटेसिपुर ओनसोलनि सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा ओंखारबोदों। बिथांमोना दिनै जोंखौ खोथा होदों जे फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि इलेक्शनाव नैबे सनितपुर जिल्लानिफ्राय खमावबो 90 निफ्राय 95 भटारफोरा UPPL आव ट्रेक्टराव भट होगोन होननानै जोंनो खोथा होदों।